बयबा नङा बयबा मोनसे बिथिङाव जे मिरुनिफ्राय एबा जाय जोङो नैबे पलिटिकल पार्टिखौ बुंदो दे नेशनेल पलिटिकल पार्टिया बर'नि दैदेनगिरिफोरखौ बा खामानि मावनाय बर' हारिनि खामानि मावनायनिफ्राय बिसोरखौ जानगार होनो नाजादों नामा? बे जाबाय हिडेन एजेन्डा बे जाबाय हिडेन एजेन्डा दा आं नोंथाङा बेखौ बुंदों जेब्ला बे जाबाय असमियाफोरनि दै बयबो असमिया गाज्रि नङा आं बयखौबो होना नाथाय जाय मोनसे क्लास गैया होनबा माने रुलिं क्लास असमिया बिथांमोननि जिनिसानो बेनो बिथांमोना ट्राइबेलनि माबाखौ खुनु दिन एक्सेप्ट खालामनो हाया आरो स्पेसियेलि बर'फोरखौथ' नोंथाङा दिनै सोरबा बायदि मैया बयबो ज' थानांगौ मानांगौ होनबाय थायो ज'थ' थानो जोंबो लुबैयो नाथाय बिनि ओंथिया बे नङा जे जों गासैबो सेक्रिफाइस खालामनानै जों गासैखौबो एडजास्ट खालामनानै नङा होनबा मा होनो बेखौ कमप्रमाइस खालामनानै जों बेखौ खालामो बिदि नङा दा खोथाया मा बिथांमोना हिडेन एजेन्डा थाखायो माबोरै मिसलिड खालामनो आङो रावबो लिडारनि सायाव डिपेन्डेन्ट नङा आं होनना प्रमद बर' बिथाङाबो जोंनिनो सम्पद आरो बिश्वजित दैमारि बिथाङाबो जोंनिनो सम्पद नाथाय एट दा सेम टाइम बिथांमोन सानैया गैयाबानो जे बर' हारिया गाबोन दस्रा लिडार गैला बिदिबो जानो नाङा आरोखि आं बेखौनो होनो ओंखारबोथों बयबो नाथाय नैबे समाव बिथांमोन सानैयानो जेब्ला सानैबो जुदि थायोमोन आसाम आयेन आफादाव जुदि सानैबो थाहैयोमोन मोजां जायोमोन नाथाय जोंनि पलिटिकेल माबायानो बेनो दा दे जों सासेखौल' मोनगोन बे जानो नाङामोन आरो बे जाबाय प्रि प्लेन बे बिजेपिखौ आं बिजेपिखौ बिराद गाज्रि मोननांगौ मोनो बिदिबो होनना बुङा आंहा सेन्ट्रेल बिजेपिजों जेबो प्रब्लेम गैयामोन नाथाय नैबे बिजेपि आसामनि बिजेपिया जाबाय बे माने मिनि एजिपिनि जा सेन्टिमेन्ट एन्टि ट्राइबेल एन्टि बर' बे गासै जिनिसानो दा माबायाव दंजोबो बिजेपियाव दंजोबो दा जोंनि प्रब्लेमा बेसो जोंहा बिजेपिजों बांद्राय अपस खालामनांगौ जेबो गैयामोन सेन्ट्रेलनि बायदिबा अटल बिहारि बाजपेयीनि समनि एल के आडवाणी समनि मुरली मनोहर जोशीमोन बिथांमोनाथ' सुषमा स्वराजमोन बिथांमोनाथ' जोंनि बिराद सापर्टावमोन बर'फोरनि नाथाय दा आसाम बिजेपिया बे डिभाइड एन्ड रुल आरो माबोरै सोरबा नङा सोरबा सासेखौ गादबना दोननो हायो दा नुखाबाय नोंथाङा थांनाय समाव हाग्रामा महिलारिखौ माबानो थाखाय गाहायाव दोननो थाखाय प्रमद बर' बिथांखौ एसे थिखोना होलायबाय दा जेला प्रमद बर' बिथांखौ नुबाय बिथाङा एसे आलदा खामानि मावगासिनो बिथांखौ दबथायनो थाखाय हाग्रामा महिलारि बिथांखौ लाना फैलायबाय सोलिबाय थागोन दा खाफाला मा जोंना प्रमद बर'आ हाग्रामाजों गोरोबलायनो हाला हाग्रामा महिलारिया प्रमद बर'जों गोरोबलायनो हाला नाथाय हिमन्त बिश्व शर्माया सानैखौबो लानानै मालाय जागासिनो आरामाव नङा होनबा खोथाया